Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायनाय थाबाय मोनसे जोबोद मोजां खौरां लोगोफोर मोनसे गोदान मिउजिक एलबाम फैगासिनो दङ लोगोफोर नैबे चेनेलाव नुनो मोनगोन मंगल सिं अडिअ प्रडाक्शनाव फैगौ 5 आगस्टआवनो रिलिज जागोन आरोना मेथाइनि मुङानो जाबाय बे जोंनि आंगो गामि नोंथांमोना सापर्ट खालामलायदो नायलायदो गासैबो माने नायनानै सापर्ट खालामदो डिसक्रिप्शनाव होनाय जाखाबाय लिंकखौ ससे नुनो मोनगोन भिडिअ एडिटिं जाखांबाय बिराद मोजां जादों आरोना बिराद इन्टारेस्टेड जादों एलबामा आं नोंथांमोननो ससे देखायना होगोन नायलांदो गाइस मोना नाथाय अडिअखौ होनो हानाय नङा कपिराइट फैगोन मानोना इउट्युबनि गाइडलाइन्स थायो बेनि थाखायनो माने जानला मोनला होनो हाया स' गाइस नोंथांमोना नायलांदो आं ससे देखायलांनोसै नायदो लोगोफोर नाय एडिटआथ' अलरेडि जाखाबाय जोबोद साफा नुदों आरोना ससेखौ नायदो बिराद मोजां आरो लास्टआव बिराद इन्टारेस्ट जायो आरोना नायदो लोगोफोर